per kg 2,70,000 नोंथांमोना मालाबा खोनाफेरदोंमोन जों जेरै सराइबिल पारिशआव फादार पिटार औवारिनि बे गायफैनाय नार्सारियाव नोंथांमोनाबो मालाबा बे मियाजाकी जानो हागौ बे गोबांथार केजियाव मालाबाबो 2,70,000 नि जों मालाबाबो थाइजौ फिथाइखौ खोनाफेराखै नाथाय नै बिफां दा बे उन्दैयावनो गोरलैयावनो नार्सारियावनो लाबोनाय आरो दासो देरहांबाय बिबारबो बारहांबाय सल'गोबर मिथिबाय नङा होमबा बे थाइजौनि नामा मियाजाकी आरो जोङो नुफेराखैमोन खोनाफेराखैमोन दिनै फादार पिटार औवारिनि सराइबिल पारिशआव फैनानै जोङो बेखौ दिनै नुफैबाय माने फादारा जों खोन्थानायखाय जों नायबाय आरो बे बुंदों फादारा बुहुमनिख्रुइ बयनिख्रुइ साबसिन हामसिन आरो गोथावसिन बिनि फिथाइया पार केजि 2,70,000 अब्ला बिबारखौ नायनो बिबारा बेयाव गैया हौनि बे फांसेयाव दङ बे फांसेयाव दङ बेयाव जों नायनि नै गोरलैयावनो बैयाव नै औ नै बैयाव दङ सिङाव नैबे नेट सिङाव नुनाय जाला औ नै नुगोन औ नै नुबायना नै नायदो नै बिबार बारबाय केजियाव 2,70,000 ब्रादार दैमालु दं जाहा नै उरन सिंगार दङ बिथाङा जोङो दान्दिसे उनाव जोंजों लोगोसे रिट्रिट सेन्टाराव थांसिगोन औ जों दा फादार पिटार औवारिनि पारिशआव दं बिथाङा सराइबिल पारिशनि पारिश प्रिस्ट जों बिथांनि जायगायाव दं लोगोफोर नोंथांमोनहाबो सोरबाफोर गायनोबा गायनो हागोन आरो नै नायलांबावदो नोंथांमोन बिथाङा खोन्थादों नैबे मियाजाकी होननाय मोनसे बेसेन गोनां पार केजि 2,70,000 नि जोङो थाइजौ आं मालाबाबो खोनाफेराखैमोन दिनैसो खोनाबाय नुबायबो नाथाय फिथाइखौ उनाव जानो फैसिगोन लोगोफोर बिदिबा नायलांबाय थादो फादार पिटार औवारिनि गार्डेनाव जोंनो मा देखायखो नायलांबाय थादो गार्लिक बाइन गार्लिक बाइन खाथियाव लायोबा मोजां औ खाथियाव ना ओरैनो माबायदि बिबार बारो बियो गुफुरबो एसे निला बायदि आच्छा औ आरो जों नायबावनि औ आम्रपालि थाइजौ बारबाय नै इमान फिसा बारो ना आम्रपालि बिबार माबा थाइजौनो बियो गाहायावनो थायो ना फादार बिबार बारबाय खेबसेयाव दं फांनै दाखालि बे बिफांखौ खेबना हरबाय सासे सराइबिल पारिशनि बिबार गार्डेन बियो थाइसेयावनो 1 लाख आलफन्स सोमोनांथाव गाहायावनो थाइजोबो जोंनि भारतनि बयनिख्रुइ साबसिन थाइजौआ बेनो आच्छा आलफन्स जोबोद सोमोनांथाव दिनैसो नुबाय आं बिदिबा आलफन्स बैयाव दंबावो फांसेबाव औ समायना बियावनो बारो आरो माबायाव आलफन्स थाइजौ बियो फिथाइया गिदिर जायो नामा फादार ना मिडियाम साइज ना आलफन्स थाइजौ बियो आलफन्सखौ बुंबानो जाबाय ना सख'लांनो सा आलफन्सखौ दोनदो आलफन्स थाइजौ बियो होनसै नोंल' आलफन्सा होननोसै आरो जों थांगासिनो दङ गुबुन मोनसे जायगायाव फादारा मा गायदों जोंनो खोन्थागासिनो दङ नायलांबाय था लोगोफोर नैबे फादारनि थाग्रा बिल्डिं बियो थाइजौआ खाथिमन बियो खाथिमन बियो 12 मासिया थाइजौ होननानै बुङो माने मास मोनब्रैजों बिबार बारो मास मोनब्रै खय बोसोराव थागोन दा थायसिगोन मास मोनब्रै खनसे थायो 12 मास थायो बियो 12 मास थाइबा लिंहरनांगोन आंखौ जानो लिंहरनांगोन मोनजागोन औ मा नाम होनदोंमोन फादार थाइजौआ बियो खाथिमन बे थाइजौनि नामा खाथिमन ओमफ्राय नैबे आभकाड' बियो आभकाड' बे मा जिनिस थाइजौ नङा बेबो फिथाइ फिथाइलाय ओमफ्राय नैबे तितासाप बियो फार्निचारनि थाखाय मोजां जागोन
नार्सारि दंबायो औ बेखौ बानायग्रा जेनेबा लाबोबाय बायनानै नै बे दंफां आभकाड'नो आभकाड' नैयो नैबे आभकाड' फिथाइ थायोना गिदिर गिदिर एसां एसां गिदिर गिदिर नेटाव नाय आभकाड' दानो नुगोन औ नेटाव नायगोन फादारफोर ओंखाम जाग्रा डाइनिं टेबोल बियो जोबोद मोजां फादारफोर ओंखाम जाग्रा किटचेनाव ओंखाम संग्रा आरो जों नै थांगासिनो दङ नैबे मियाजाकि दे मा होनदों मियाजाकि संसारनि बयनिख्रुइ साबसिन थाइजौआ बेनो साबसिनबो आरो गोथावसिनबो जाखागोन केजियाव 2,50,000 2,50,000 औ बे थाइजौनि दामा केजियाव थाइजौआ औ मियाजाकि थाइजौनि दंफां नार्सारियाव मोनो औ मियाजाकि बिराद थायो नामा बिराद थायो माने फिथाइया स्पेसियेल फिथाइयासो दाम गायनाया बांद्राय खमद्रायबो नङा बांद्राय माबाबो नङा केजियाव 2,50,000 2,50,000 लाख नै बे थाइजौनि दामा केजियाव 2,50,000 नो मालाबाबो खोनाफेराखैमोन ना खोनाफेराखैमोन सोमोनांथाव 2,50,000 मियाजाकिनि बे थाइजौनि दामा जापाननि थाइजौ जापाननि बियो केजियाव मिडियाम साइज 300 ग्राम जागोन केजियाव 2,50,000 2,50,000 सोमोनांथाव मा बियो मियाजाकि थाइजौ मियाजाकि थाइजौ औ मियाजाकि जाथि नङा जाकि आरो जों नायबावनि आरो नैबे ड्रागन सोमोनांथाव नै बरिया बेखौ जोङो फिथाइ जानो थाखाय गायदों बेखौ फाननो थाखाय नङा फाननो थाखाय नङा आरो जानो थाखाय नै माथो नैबे माबा आगोलाव बेराम जादोंमोन दे मुलि होबाय itu आरो गायजायोबो दाननानै दानस'नानै माबागोन दे बे गायनो हायो जानाय जायखौ आरो नैबे मा फादार बेयो मा बेबो मियाजाकियानो अ बारबायमोनब्लानो बिबार दङ नुबाय बारबायमोनथ' आरो एसे बे फिसाद्रायदोंलै बेयाव एम्फौ थायो फादार एम्फौ नायनांगौ एम्फौखौ नागिरनांगौ ना मोनो दङथ' नै बे गाहायावसो थायो बे हानिफ्रायसो मानबोयो बे हराव बेयाव अस्ताद माबाखौ सारना होबा थैजोबबाय अस्तादखौ सारनांगौ उस'जोबखोना मा जाखो जाजोबबाय उस'जोब्बायथ'